जे राजबारी रक सामै क्लांजाक माने निनि नुयुमा सामै क्लांजाक माने बिनि मारिताय ब गोबांमा दङ त्रि केसाराव निर्मल सामै क्लांजाका बिनि मानो सिंगार बिल सिनारो एयारपोर्ट ब सामजाका बिनि वांसुक माने बिनि ढाका माने बोले सामै क्लां माने आइमां ताबो पायाखौ आइमां न मुक्तां खायने बागै ताबुनि सिक्लारो ताइबो फानग्रा खायै कुबुइबाय जों जतन आइखाना आगुबै फाइनान दरकार तिनि बुबाग्रा सम कुबुइ दंमाने बागै हायना हाय दालसे बिनिनो बुसो रांसाकनि बुसाबो मखसा ईश्वर बाय रहरजाक जिनि श्री श्री प्रदुम किशोर देव बर्मा बम तिनि तिप्रासारन थांसा ख्लायै दंनि थांसा ख्लायखायनो थैला अरय बरय दंखायनो थैबायनाय कमर बायनाय अमनि अमन्त्र अबहायके तिनि सनो समाय दुगुरि माने आबोनो जों मानार नाय खाजानि ताखौताय बुकुसं तिनि जों समाय मा थांनाय चिनि साखाओ बयनि मोसारो जों नुयै दङ बद्रिया पप गोबां मा खालायनाय जोंनो आक्रमण खालायनायाव चिनि बुंगल चिनि लाइबमानो सकमना नायो किन्तु माया तावने बागै जों गुबै ताय जों खोथार चिनि बुंग्रा वीर विक्रम किशोर मानिक बाहादुर बबेलाय केन फानग्रां बबेलाय केन जबा खायफ्रुबो जिरि नायजा अमनि बागैनो तिनि बिनिम आसायमानि सालो जों तिप्रा हास्तेनि जन्त नखरावनो आं बयनिनि बुसुंगो अमाहायकै जों हाति रगो स्कुल कलेज गाना रगो गामिनि अमाहाय लामप्रा रगो बुबाग्रा रंनि अमाहायगा मांथं न कायलायनायनि बागै जों सानखानो नांनाय निनि लाइबुमानो नों सिरावै मानारनाय निनि लाइबुमानो नों सिताय मा फरिनाय निनि लाइबुमानो तामुक जे आसाय फायनाय जिनि सिक्ला रत्न जों बर्मा फोरोंमा खालामनाय बरि बागैनो बायथागावनो कप मासानाय मा खोसारनाय दिनि हाय साला जों समाय दानाय जों केफेट माने जों साया जों ड्राग्स साया ड्राग्स जोंनो सकमनाय ड्राग्स नि हाजाराव दंनाय जत रों सोंनाय रं तामो कलेज तामो स्कुल तामो इउनिभार्सिटी तामो जेकुनु जायगा दंनाय रं जों जतनो बालखाय समाय दानाय जों बुबाग्रानि इमांनो जों मुखां सामनाय जों सामुं हांगाबाय हाजाराव दंनाय जतनो हायना हाय तायसा हांबाय रय आनि Ini Maharaja वीर विक्रम ni 116तम बिनि आसायनाय सानो जों बुबाग्रा चमनिओ चिनि बिनि मांथंगो जों थंगायलायथा जोंनि बरगोनां EM एजुकेशन तगो EM PWD RD ते आरो फाइमानग्रा जत चिनि आदंरनो गोजांबाय हा गुफुरबाय थायो हामबायफोरो जे दिनै जों जत अजागा चिनि महाराजनि आसायनारि साला बिनि मांथंगो जों वाटै हिंबानो दगो तंगावै जों दिनै चिनि महाराजनि आसायनारि साला जों जत कालबासाखाय थानसाखायै अ आसायनारि साला सेलिब्रेशन खायनानि बागै जों दरो आरो फायजा आनिसबाय सिगां कलकार कासिनि बरम गोनांयै चिनि महाराजा बहाय प्रमाणि ब नरनो फाइथारि जों साइबानि नांगौ जेरावहा 184 जना अरुण थाइलांगा चिनि महाराजा सं और हालो जों ताबो जे तावि तंगानि आबो बेबागो चिनि महाराजा आगे चढ़ा खाय चिनि बागै ओ हाना प्रोटेक्शन होय खालामनानै गानिसे जों दिनै जागो जों आं काहाम खाय और इनोबार वादै औरनि सातुं माने जों तंगानि जागा दिनै माने दङ दाखो बुरो अब्ला जों तंगि थांगा गायला
जों साइलानो त्रिपुरा हादोराव श्री महाराजा बेलेगखौ साननानै लायथांनाय सालाव जों नुजागौ थियाबा दिनै अमाहाय सालाव 116 दङ महाराजा आसायनानि सालाव जों दिनै दरकार आमचायो जेरावहाय महाराजानि मांथङाव जों जे खमा बावमानि आखाइ सारसारवा सुबोलायखौ जों गोबां गाहाम लायथांनाय सालाव जों अमाहाय सिनि सिनामचायो सिनि बुबाग्रानि कुनो मांथं एबा मूर्ति जों नुमानि गै थिया जों दिनै जत बेमार दं अजागाव आसायनि लुखुराव गोबां बिसिनि लुखुराव बिसुबामोन सिनि फोरोंगोनां इएम एजुकेशन बिसुबामोन सिनि फोरोंगोनां इएम पिडाब्लिउडि आरडिनि सुबामोन जों अमाहायखौ जत सुबालायनो दिनै मूर्ति एबा मांथंखौ जों गायलायग्रा गाबोन बागै जों जत लुखुराव जारा सुबानाय खरसाफोराव सुबागा मूर्ति गायथानि बर'खौ जों जत नुनो हामबाय यात्रानि मुसुगो आं 2022 सालाव बुबाग्राबाय जेफोर लन्दनाव थांगा आजागाव जों लन्दनाव जों मुखा आं थांगा गैनो गैखा जे बंनि लन्दन एगाबा ब्रिटेनाव बंनि गली गलियाव अमाहाय बंनि मूर्ति दङ आपन बागै बर' सारा पृथ्वीयाव दिनै दावहा दङ पियाबा जों त्रिपुरायाव दाबो नुगारखै सिनि बुबाग्रानि मूर्ति नगारै सिनि बुबाग्रानि आसायनानि साल नगारै मुंसा दि गियाफोरा बुबाग्रा मुइदो जायगाया जों नुखा जे बुबाग्रानाव बेगाय कम सामानि सिबिसे पियाबा त्रिपुरा हाउसआव एमन कोन माने करे जे सिनि बुबाग्रा फायलाया त्रिपुरायाव देशा सरकार फला फायदों देशा सरकार फला जादों एयारपोर्ट हाजार हानि बर' फायगा माने बेबाग सिनामजाबानै आरो बेबाग बुबाग्रा सिनामजाबानै तामा राजबारि तामा निर्महल तामा एयारपोर्ट तामा अमाकान्द स्कुल तामा तुलसीपति तामा महाराजा वीर विक्रम कॉलेज बेबाग सिटी प्रासाद सिटी महाराजा तांलांनानै पियाबा नों नायनायनि सिनि महाराजानो बर' मेथाइ कुनु सामं खालायनानै जों लायथांनाय सालाव जों अमाहाय कुनु मारि नुजा गैया दिनै महाराजा ताबो गोथांखौ सिनि महाराजाफोरा जों किशोर मानिकले बिसिख्रै जों खानसा थांमाननानै बागै सिनि लाइफमानो जों मोथांनानै बागै जे जों थांमाननानै दिनै जों अमाहायखाय सारा त्रिपुरा सरकार पर्यন্ত महाराजा आसायनानि सालाव सरकारि छुट्टी घोषणा खालायगा अमल सिनि लाइफमानो मोथांनानै सिनि आफिसमु महाराजा आसायनानि सालाव जों अमल मारी कैसा जे मारी जों थुइ थांनानै या गलबो अमारिनो सिनि नेक्स्ट जेनेरेशन इन द स्राइरो बर' अगुनो खाबाय खुबायखाय तंथक नोंनि बिसिख्रै अमाहायखौनो सिनि बुबाग्रानि आसायनो सालनो जों सेलिब्रेशन बेगाव मा दंथ'लायनाय मुइदुमा खायलायनाय नायदि सिनि आगि महाराजा थांलांनानै सिंगार बिलिंनि जे एयारपोर्ट बिरखुं खालामनानै आवदिनि महाराजा वीर विक्रम एयारपोर्ट दंखा हाजार हासनि बराबर त्रिपुरा फैखांगाय ट्रेननि बखायनानै सिगाङाव सुइजा खबरहा बेनो हरो महाराजा वीर विक्रम एयारपोर्ट अमर सिनि लाइफमानो मोथांनानै सामुं दिनै जों दाबो त्रिपुरा हादराव गोबां रबीन्द्रनाथ ठाकुर फोरोंथों नेताजी सुभाष चंद्र बोस फोरोंथों सुकान्त भट्टाचार्य फोरोंथों जतनि आसायनानि सालपाराय जागौ जतनि बागैनो बुहुम खुङै अजागा सरकारि सुबिदा घोषणा खालामजागौ किन्तु जों सिनि बुबाग्रानि आसायनानि सालाव सरकारिभाবে ছুটি ঘোষণা खालामजाया दिनै सरकारिभाবে ছুটি घोषणा खालामजाग बेबाग सेबक खालायनो दिनै नगद दङैनो बुबाग्रानि आसायनानि सालाव निजे अलप थायाबोनो निजे निन्दुखुंनि बराबरबाय दस्रा बोथोरनि बिहिसंबाय बुबाग्रा आसायनानो दिनै सेलिब्रेट खालाय दङानो गाय जों अमाहायखायनो जों केवल थानसा मात्र गायनाय सिनि महाराजा ताबुनि जे बर्तमान महाराजा प्रदत्त किशोर मानिकनि बिसिख्रै थिंगा थानसा दङमाने जे थानसा दङमाने थानसानि मारि अमारक दाखर बुखरो आबना जों मुइदु फायथाय हानि बागै जों बेबाग त्रिपुरानि त्रिपुरासर दिनै हाय साला केवल जों थांनानै नांगौ जे दिनै अमाहाय
sini bukan kerana asal salah semua mahai palai teman-teman bagi semua orang untuk kaitkan palai dengan anggo sudah mahai alustan kaya program kaya semia semua lukugo jebabe Durga Puja Lakshmi Puja Saraswati Puja kaya mahai পঁচিশ তারিখ যে ক্রিসমাস পাইলে হাই যত লোক শুনি না হাই চিনি বুবাগ্রানি আছে মানে 19 তারিখ অগস্ট সময় হয় না যত লোক যত চিনি নেক্সট জেনারেশন মুসাফতি রঙানি নাঙ্গো যে চিনি বুবাগ্রা আছে মানে সাল চিনি অল হানা রক্ষা ক্লানাই চিনি মহারাজ আছে মানে সাল তিনি আপনি লগে অল ত্রিপুরা হানি ত্রিপুরা সাল বেলান্ত চিনি বুবাগ্রানি আছে মানে সালซึ่งกองทัพวิชิตซึ่งเซเลบเรชันการงานของคุณบุคคลอมนามุตุมาตัวนี้อันจอดตัวลูกคนนั้นคนนี้มุตุกเดี๋ยวซึ่งสุดราชนิติมาหันจากไหนราชนิตินิปอดน้องสินีหันจากไหนจึงต้องมาอินเดียสินีหาดอกฟ้าสินีออกมาให้ไล่พวกมันซึ่งรักษาคนนี้หิ้งไก่ซึ่งเดี๋ยวเราทันสักไก่ซึ่งสามมาทางไหนซึ่งราชนิตินิอุ่นใจกาสาวออกบุบากรานีสามรอบบุบากรานีจะมุตุใครน่ารอบซึ่งมุตุใครต้องพัฒนาใครPancar kaya, sejauh celebration akan kita kulo. Ini sudah semua berkata atas sini, Tripura Sarkar, edisi apa, event college school, jauh terlalu. Sini mahalaga asal salah celebration kaya itu mereka kita kulo. Mak lainnya, sudah bunyi sini muncul kaya ya. Sini langsung rokak kaya ni, sini langsung protection kaya ni kaya semua mahal. Jauh Palmini lai, orang dong kaya, sebab kaya salah. Tapi kotor program kaya, sini bukan rasa dengan salah. Salah pribadi orang, sebab program lain. Ini sudah Tripura sini, Bangalore, Kolkata, Delhi, Mumbai, Madras, Bangalore, Assam, jodoh jaga sini bukan rasa asal dengan salah. Sini di prasada tongero kata hasil boleh bukan rasa asal dengan salah. Celebration kaya itu. Emuti Bharati Fatara, Amerika rogo, London rogo dalam tim sini di prasada mero, boleh kau ini bukan rasa dari salah celebration kaya itu mukai, tentangnya kaya salah, temu tong kaya, temu tansa kaya, ya pribahasa kaya sini bukan rani, asal dari salah tentangnya celebration kaya itu kaya, tansa tong kaya, jodoh semua tak perlu bukro, tiada. Cenderung nizara jadi short nungai tong angkai, nizara cenderung kethalai yang lain tong angkai, bui cuma demo sebaiknya ini susu mano. Awi bagai lain tangkai salah cenderungka, kemana divide and roll kelain bagai seni di prasaran, kemana orang perayaan berputar jaga, red jaga, siapa, tamu cenderung demo, tansa matungai, tansa di bisikunya, cenderung orang hani, bursa orang hani, jekulu marino. যেগুলো লাইফমানো जों protection নানি হিকাই जों बोथां जालिनार नानि हिकाय जों जत थानसा थंनानै नागाय ताफोर बुखो आइनहाय दिनि बुबाग्रानि आसेनि सालो जत लुकुरद खारसांमा ते हामजाबुं याफारै जों फायदे सालो दिनि हायनो जेराव थंखर गायनाय तेग्रा लायनाय नग मुइ गथ संगै सालायनाय दिनि बुबाग्रा आसेना सानो जों तेबो सेलिब्रेशन खालामनानै इखौ जतना Mas, produk depan tabu sampai dong. Bini ya, bini sak, bini bising kilo. Cilo di pasar, menghangzangai, tapi piozangai, sendok hangza tongone bising kilo. Jatuhnya hambai, ino bandar penerano, jatuhnya hai, kau jangan jangan